Hello आंनि YouTube फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकम बेक टु माय चेनेल जनाल जगासिखौ बराय हरबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअ जाहैबाय निउ इयार स्पेशल गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गासैबो YouTube फेमिलिफोर आदामोन आगैमोन बाजै आब' आनै आमाय मादै आदै आबै आबौ गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आसा खालामो बे गोदान बोसोरा गासैनिबो जिउआव गोजोन खुसिखौ लाबोगोन होननानै जाहाथे बे गोदान बोसोराव गासैनिबो मावनो लानाय थांखिया जाफुङो आरो गासैनिबो जिउ लामायाव जाहाथे हेंथा हेंसि दुखु दाहा खैफोद आफोद फैया आरो गासैनिबो देहा सोलेर मेलेमा गोख्रों थायो बेखौ आं गसाइनि सेराव आरज गाबख'नानै होगोन आरो आंनि थाखायबो गाबख'नानै होबानो जाबाय बिदिब्ला फै जों थांखांनाय गासैखौबो दुखु दाहा खैफोद आफोदफोरखौ बावगारनानै सोरजोंबा नांलाय खमलाय बेफोरबायदि जादोंब्ला बेफोरखौ निमाहा होननानै गोदान थांखि गोदान मिजिंजों 2024 मायथाइखौ आलो गोजोनै बिदाय हरनायनि 2024 मायथाइखौ बरायदिनि आंजों लोगोसे जोंहा दिनै न'आवहाय मोनसे फिसा पार्टी दङ गासैबो न'खरनि मानसिफोर फंबाय सासे फैगासिनो दङ फंबाय सासेया बारु गोजानाव थायो बे फैनो हाया जोंहा देग्लायसो बिदि गासै साफ्रोमबो गैयिया माने दा बेखौ मिस खालामगोन जोङो ओमफ्राय नोंखौ बाबा आङो आरोबाव 200नि बेदर लाबनो होनाया बाबोखौनो मोनाखैनो मिस जाबाय सेस नै इखिनिखौल' लानानै फैदो ओमफ्राय सावनायनि एख' केपासिटि गैयि बेदर लानानै फैदो बाबाया ओंखायनोथ' आङो 200नि लाबोदेरनो होदोंमोन ओमफ्राय बिथिंजाय कमल काट ना जोंहा आङो सब सुजोबना दोनखाबाय जाहाथे संनो थाब थाब आराम जायो बिथिंजाय गाजर साटनि खालामगोन मटर हानानै लाबाय बिलाहिजों संगोन ना आलुजों संगोन बिदि होननानै आङो सङाखैमोन माने आलुखौ हायाखै दा बिलाहिजों संनाय जायो ना आलुजों संनाय जायो मिथिला बिथिंजाय सामब्राम गुफुर आरि माबानानै लाखाबाय ओमफ्राय माइरं रायमोनाबो बाजारनिफ्राय फैखांबाय ओमफ्राय बेखौ संनो नागिरदोंमोन बेखौ संथ'ला दिनैहाय दा आङो संग्रोहोलांनिसै गासैबो जमा जागोन दिनै ओमफ्राय जोंहा बोसोरफ्रोमबो कमल काट ना जाखायो दे निउ इयारावहाय सावगोन बारु ओमफ्राय बाबाया बरबरिखि मोनगोन ना मोना लायग्रोनो थांनो नागिरदों मोनोबाथ' मोनबायसो बेखिनिखौ एवगोन आङो गोरान प्राम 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 जालायनाय दा संग्रोनोसै बेखिनिखौ फै जों दा गासैबो निउ इयारखौ सेलेब्रेसन खालामनि आंहा अरा जनखांबायानो ओमफ्राय दा आं फार्स्टआवनो नाखौ संसिगोन नाखौ ओमफ्राय आङो बिथिंजाय सुखांजोबनानै लादोंना आङो मा जायो फार्स्टआवनो नैबेफोरखौ सुखांजोबनानै लानो हाबा माबा मोनसे खामानिया स्र'जोबनाय बायदि मोनखायो मैगं थाइगंफोरखौ आं बिदिनो खालामो माइरंनिफ्राय गासैबो मैगं थाइगंखौ हाखांनानै सुजोबनानै लाखायो आइनि आरो दस्रालाय दे आइया आंखौ बिदि खालामनायनि बिराद रायबाय थायो इयो मा जमा हाजोबनानै सुनाय बिलाय ओंखामखौ जानग्रोनानै सुहोलां माबाहोलां संबानो जायो हाहोलां संहोलां संबानो जायो बिदि होननानै दा आं आरो बिदि खालामबा स्र'सिन मोनो नालाय बिदिनो खालामबाय थायो आङो गोबाव खालामो बिदि होनो बियो बेनो आरो बिदि ओंखामखौ जानग्रोबाय बेनि उनावहाय ओंख्रि संनायनि मैगंखौ हाबाय थाबाय सुहैलायबाय आरोबाव जानलायबाय ओमफ्राय उनाव जुदि भाजा सङोबा ओमफ्राय बे ओंख्रि संबाय थानायाव भाजानि थाखाय मैगं हालायबाय ओमफ्राय सुहैलायबाय आरोबाव जानफैलायबाय बिदि बेनिया लिरि थेरेट आंहा बिदिखौ मोजां मोना जम्मा सुखाजोब्बाय बेनिफ्राय संबाय था बिदि आंना ओमफ्राय नै दा बेखिनिखौ कमल काट नाजों बिलाहिखौ संग्रोगोन आङो ओमफ्राय बिलाहिखौ लांग्रोनोसै ओमफ्राय सालादनि थाखाय बेखिनिया ओमफ्राय नै बेखौ दा हराव फंबाया बेदर लाबोगोन होन्दों बारु लाबोगोन ना लाबोआ नायथारनि बेखौ लाबोबाथाय नैबेखौ संगोन दा आङो बेखौ लांनानै संहैग्रोनोसै दा देनो होबाय आङो आइखौ मस्ला सामब्राम गुफुर ओमफ्राय बिथिंजाय बिलाहि हानो होबाय हानानै फैबाय उन्दुना दंमोन बेयो बिमाखौ मावनायनि बारिनाय नङा बिराद डिस्टार्ब खालामथारो ओमफ्राय जाबायानो नानि ग्रेभिया ना होनानै दै होबानो आरामसे साराय गोसोमबाबो आंना ओंख्रिफोरा खट जायोहाय मा बुंनो बे साराय गोसोमानो आंनि थाखाय सना फिथरथार आं गारनो लुबैथारा एकदमबारे जोंहानि थाखाय थोजासे मिडियाम आराम कम्फर्टेबल मोनथारो आंहाय एरनो आरिनो बे साराया बेसे बोसोर जाखो मिथिबायना मथा मथि रानिया जेसेबां बोसोर जाबायना बेजों समान जाबाय बेनिया मथा मथि 22 इयार्ससो जाबाय बे साराया होमबा बे साराया माबायदि गोजों जाना थाबावनो बुंलाय नोंसोरो आंखौ सोरबा बे सारायखौ लानानै बुंबाय थायो अलसियानो आं अलसिया नङा दे बेयाबो सफैबाय ओमफ्राय अमाखौ मोनासैनो दा बेखिनिजोंनो सालायनांसिगोन उपाय गैला
Xếp vào nóng lạnh. Rụp. đó. Rồi là bê đổi mi palasi. Bê đổi kemarin ơi, songan mi kepesan gak sih dong loh. Mas tay loh kan. Sekian aja. Sungkrai kan lu super pe. Karena ada nasi. Umaku hanggan hang nasi nya. Oमफ्राय 이거 मोनजासे रुनानै लागोनसै. मोनासैहाय जि जागोन सानदोंमोन आङो अमा हांनाय. खम जासिगोन आरो. जाबाय. Kiligan. Ini. Ini yang hang aku nanti makan panas sini. Rumah hang nih. Ada just make it. Guzi. Ini guzi ya. Cái đủ bè nữa. Bên này lại mình sẽ bớt để cái nhá này, chúng dia ke plastik này làm này hết đơn này phải ốp sao lại năng này này, cứ ra rồi mà sao sao chúng dia ini ăn tak kan năng đấy. 사이즈는 넣으세요. 사이즈는 내가 좀 시추나 좀. 자, bây giờ khăn là đến xiếng rồi. Đã 6 xíu này mà lại ăn nữa. Sudah, cuma Adam sih apa nih? Yang sih nengkam kezan lalu sih anda. Masih dah. Kamu apa? Men kasih nengkam apa? Karena yang bitanga jalai bayi ni ya. Gazor surki kasihnya bicara busewa. Saya ada nih wes. ini bे सासे गथ'आ मैया आइखौ नुनानै मैया आलायरन फिल्मनि गोमबोरनि माबाखौसो गोसोखांदों इदिनो लान्थिथि गोमबोर बिमाया आइदियाखि फार्स्टआवनो आङो मा ब्लाउससो गानदों नामा इदि होननानै सानदोंमोन ओजा लान्थिथिसो गोदो इदिनो थाखायोमोन नालाय आइमोन आरो माने दाबो थायो आइयाथ' ब्लाउस गाननो सुखुवानो माबा मिउ मोनो ना मा होनो होनदोंमोनलाय बाजैयासो होनदोंमोनलै ना इदिखो बाजैयासो आबैयासो होनदोंमोन खोमा दिनै आबैया गोदो गुवाहाटिनि आबैया आरो आइनि बिमामोन आरो इयो आइनि बिमा इयोमोन नङा दाबो थैथ'वाखै आबैया ब्लाउस गाननो हायामोननो मिउ मोनोनो ब्लाउस गानोमोन ओमफ्राय दासो गानग्रा जाबाय आबैया आरो माबा दख'नाबो गाननो सुखुवा इयो लांगा माबा मामोनलै मेख्ला दख'ना माबा लांथं थं मोनोनो मेख्ला दख'ना गानबाथाय आइयाबो सुखुवानो गोदो गानामोन ना जों मेख्ला दख'ना दासो गानग्रा जाबाय जों गामियाव गोदो गानामोन ओमफ्राय दाना गानग्रा जाबाय मेख्ला दख'ना बानलु माबाग्रोबाय जायगायावनो सिनेमा नायनो थांबावनो दिनै सिनेमा नायनो थांगोन ना थांला दिनै होननानै लोगो लादों आंखौ गोबथायनो लादला जालायनाय नायदों लास्ट डिसेम्बराव दुगैया गाबोन 1 जानुवारियाव दुगैगोन ना बा अके दानिया भिडिअ लाबा बाराद्राय देखायना होयो आरो दुम बानलु सावगोरबाय बेदरानो सावनाया एसेल' जासिगोन जन'नो दोना सालायखो हाराबो दङ दबथाम दबब्रै मागोआव मोजाङै जाफिननायनि मिजिं लानानै दिनै एसेल'आवनो जथेस्थ' जानानै थानोसै आरो मागोआव मोजां जाफिनगोन अमा सावनायखौ अमा हांसिनबाय मोनसेखौबो लानानै ओरैजाय हांनो हागौमोन मोननै बेबो जाबाय जोंनिया सालादाबो माबा संख्रि होआलासिनो ओरैनो दोनदो इखोरानि मटरखौ होफानानै दा जानोसैबा होनानै जागोन नङाबा दा दै ओंखारजोबगोन ना एसे लेट जागोन जोंनिया जानाया ओंखायनोथ' नङाबा दै ओंखारजोबो संख्रि होबाथाय जाबाय ini जाबाय आंनोबो होगोन होगोन
Yung mariaki mo. Makano yun. Này mơ đơm bí, khi nào mơ đơm hà lạc. Mà sau này bơ đã bị khô mi lấy nữa lo sơ bác kìm thay mà bà gulu nữa mà bà khăn là sung khởi lo hơn này Rosanna con đâu mà bà gulu thay yêu này biasa biasa bukan wow sana cơ thật xin nữa mà lại gulu à giặc thật nó xin nhiều hà lá thật nữa thật là gudung thay ra bà gudung thay yêu Menzabai dah biasa bana जानो sih जोंहा निउ इयार माबा गोजाम बोसोरखौ बिदाय होनो थाखाय जोङो जानोसै आरो बेखौ गाजा गोमजायै ओमफ्राय उनाव हरावहाय बरायगोन जोङो गोदान बोसोरखौ बे भिडिअआ दस्रा जागोन आरो एसे माने गोलावथार जागोन ओंखायनोथ' मोननै भिडिअ बानायगोन आङो बेखौ आङो दिनैनो आपल'ड खालामगोन दा बेलासियाव ओमफ्राय बे मोनसेखौ हराव जेखौ जों सेलेब्रेसन खालामगोन बेखौ अखानायै होगोन आङो ना दुस्त' गथ' नोङो मा दांदों ए इदि नङाबा आं होनदोंना संख्रि होथ'वाखैहाय दोनथ' इखौ दा लगायगोन आबैया इखौ एसे फिसा गोदाबावनानै संख्रि बानलु लगायनानै पियास सियास होनानै एकदमबारे जानोसै जाबाय दा जानोसै जोङो ओमफ्राय नै माबानि बोसोर गोजामखौ बिदाय हरगोननि नामाव न'नि माथा रोसि माथानि माइब्रा नङा दे नैबे जाबाय माबा सालादा अमा हांनाय ओमफ्राय नै बानलु आं बिराद जानो लुबैथारदोंमोन ओमफ्राय बिथिंजाय टमेट' ना कमलकाट बिलाहि टमेट' मटर ओमफ्राय नै बिथिंजाय माथानि रोसि Mas cengko, kot. Satu nih. Jinga. Mobil sabrasa enggak. Lagi nih nang kami itu. Baik. Tane berarti kana. Magani दोनखाबाय हाजा बेदर सावनो नाजेबो जाखांजोबबाय ओमफ्राय आं बुंदोंमोन ना सबसे लास्टआवनो जाखागोन होननानै जाहोनमोन बिथोराव जागासिनो दा जों जाखांजोबबाय गासैबो गय मोनजानायनिबो आराम जागौमोन पान आरामसे आयु दा मोनायाव एसे सेलेब्रेसन खालामबावनोसै